सासे हाबा जायि हिनजावसा बेनो सासे हौवा माहारिनि फान्थाव। बे अइला फान्थाव गिदिर गोलाव जानायनि मुलि आरो माने माखासे मानसिफोराहाय सोरनाबा फिसा सोरनाबा गुसुं बेबायदि। हेलो लोगोफोर, बरायबाय दिनैनि गोदान ब्लगाव। दायो आङो दंफैयो न'नि सानजाथिंजाय मोनसे हाग्राबारि सेराव आरोना, मैदेर ओंखारग्रा जायगायाव। दा आङो प्रेक्टिस खालामनो फैदों बेयावनो। फुंनि एसे प्रेक्टिस खालामनाय जायो। नोंथांमोनाबो प्रेक्टिस खालाम, फुङावनो सिखारनानै एसे देहाफ्रा थाग्रोद जानायनि आरोना। आरो बेजों लोगोसे आङो मोनसे भिडिअ लाबोगोन, जाहैबाय जोंना नाफाति इउटुब चेनेल बिनानावा मोनसे फान्थाव गोलाव जानायनि भिडिअ बानायदोंमोन। बिनि सायावनो जोंना जकिं ब्रादारा मा बुंदों नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों एसे नायलांब्लानो जाबाय आरोखि। आरो बेजों लोगोसे नोंथांमोना नाफाति इउटुब चेनेलखौ नुफेराखैब्ला सार्च खालामनानैहाय नायदो आरो मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामना हो। आरो बेजों लोगोसे आरो बुंबावगोन आङो, जकिं ब्रादारनि चेनेलखौबो नुवाखैब्ला नोंथांमोना जकिं सार्च खालामनानैहाय नायदो। ओमफ्राय साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामनो गोसोब्ला साबस्क्राइब खालामनानै होदो आरोखि। आरो बेजों लोगोसे सोरना थार नोंथांमोना आंनि कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनो हागोन आरोखि। एबा बिनानाव नाफाति इउटुब चेनेला बे फान्थाव गोलाव जानायनि भिडिअखौ बानायनांगौ ना बानायनाङामोन। आरो बेजों लोगोसे बेनि गेजेरावनो जोंना जकिं ब्रादारा मोनसे बिनि सायावहाय एसे बेफोरबायदि भिडिअ बानायनाङा होननानै बुंदों। दा बानायनांगौ ना बानायनाङामोन नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव आंनोहाय एसे कमेन्ट खालामनानै खिथाबानो जाबाय आरोखि। दा आङो दङ एसे थाग्रा जानायनि आरोना, नैबे मोनसे मैदेर ओंखारो बेयावहाय। खुनु थिग गैया आरोना, माइ हानाय बोथोराव बुहुद फैसोगारो बेयावहाय मैदेरा माइ जानो। दा बेयावनो दङ नै, दाख्लैबो बेयावनो दंफैयोमोन मैदेरा। आङो अब्ला जकिं ब्रादारा दे नाफाति इउटुब चेनेलखौ मा बुंदों एसे खिथालांनोसै आरोना, नोंथांमोना नायलांबानो जाबाय आरोखि। एसे मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट खालामसाबदो। आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदानब्ला एसे टिं लागायना होदो आरोना, ओमफ्राय साबस्क्राइब खालामनानै होदो। सासे हाबा जायि हिनजावसा बेनो सासे हौवा माहारिनि फान्थाव। बे अइला फान्थाव गिदिर गोलाव जानायनि मुलि आरो माने माखासे मानसिफोराहाय सोरनाबा फिसा सोरनाबा गुसुं बेबायदिनो जौसे जाबायदि गिदिर गोलाव जानायनि थाखाय मुलि मोनसे एडभाइटिस होनो हाबावबाय। आयौ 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 आयौ, हाबा जायि हिनजावसा बे मानसिया हौवासाफोरनि फान्थाव गिदिर आरो गुसुं प्रब्लेमनि थाखाय बियो माने एडभाइटिस माने मुलि लाबोबावनो हाबाय। माबायदि आयौ आयौ, बे गावखौ एकदम मोनसे गाज्रि मोनसे गावनि इमेजखौ खोलैना लागोन ना बियो। बिनि स्टेटासा मोजांमोनथ' बियो, बे बावैसोनि गेजेराव एकदम मस्ट पपुलार जानो हादोंमोनथ' बियो। गावनि टेलेन्टेड, गावनि जितु कमेडि मोनफ्रोमबोखौ देखायनानै बियो एकदम ग्र' जादोंमोनथ' बिनि चेनेला। नाथाय बेबायदि मालायनि फान्थावखौ सासे सिख्लासाया हौवानि फान्थाव गुसुं आरो गोलावखौ मिथिजोबोबा आरो जुदि अपेन जुदि बुंनानै होनो हायोब्ला बेथ' बिराद साननो गोनां ना। आयु, एक्सुवेलि बिदि नङा। मोजां मोजां कनसेप्ट दङ इउटुब बानायनायाव, बेफोरखौ बानायनांगौ। जाय बुस्थुखौ जोंनि बर' समाजाव, जोंनि बर' हारिया, बर' जाथिया गनाया, एक्सेप्ट खालामा, मानिया, बे बुस्थुफोरखौ खालामनो नाङा। नाथाय बेफोरखौ खालामोबा नोङो गोबां शेयार मोनगोन, लाइक कमेन्ट मोनगोन। अब्लाबो नोंसोर हिनजावफोरनि थाखाय, हिनजावसाफोरनि थाखाय मोनसे डायरि हिस्टरि जानानै थायो। नोंहाबो फिउचार दं। फिउचारखौ लानानै बानायोब्ला मोजां। गाज्रि नुयो, गाज्रि खोनायो, मानोना जोंनि बर'आव बियो समायथाव नङा। लगाव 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 लगाव, उन्दु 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 उन्दु। वाव, फान्थिसो माथो। थोद फान्थिसो। खिन्थु सेसा होसोनायाव बेफोरबायदि फान्थियानो मोजां दै लोगोफोर। नै ओरैबायदि डेन्जारखा बियो जोंना सेसा होसोनायावहाय। ना मा बुङो, फाइलि, ओइ फाइलि, डेन्जारखा। उथाव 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 फैदो फैलि, फैदो फैदो फैदो। डेन्जारखा बियो जोंना। नै बेनो जादों जाहैबाय बोरमा दोनो बेयावहाय। बुहुद बोरमाफ्रा नैबे सांग्रायाव गाखोनानै थायो। दाथ' बोरमाया गैला, गासिबो गांसो जाहैजोब्बाय। नै बेयावहाय फिसा फिसाखौ दोननाय जायो आरो बेजों लोगोसे गिदिर गिदिरफ्रा नै बेयाव थायो आरो बैयावबो थायो। हनै बोरमाफोरखौ फिसिब्ला बेबायदिनो बेफोरबायदि हाग्राफ्राव दोनफैनांगौ। नै मानो होनना बुङोब्ला गामियाव दोनोब्ला बेबायदिनो गोबांथार आबाद खेथि जानानै न'खर खाथिनिजों खाथि एसे सावखुवाबो जालायो। दा बेनिखायनो बेफोरबायदि गोजान जायगाफ्राव दोनफैयोब्ला मोजां आरोना। दा नैबेफ्रावहाय आरामसे जाहैनो हायैनि बोरमाफ्रा गांसोफोरखौहाय गुमनांलाया आरोना, गावनो जाहैगोन, गावनो आरामसे फैनानै थाफैगोन आरो।
आहा जोंना नै नाया मोनजासिगोनलाय नै बेयावहाय बुहुद दङ नाया नै बोथिया आरो नास्राय थुरि बायदिसिना बामिबो दङ दा बेखौहाय सारसिगोन आरो दै रानब्लानो एसे रानबावब्लानो दा बुहुद ना जमायनानै दङ बेयावहाय थारुनजों हख्लायनांगौ नै जोंना जस नाया ओरैनो हरसाय आयु मोखांसो सुदों नै बिसिनि फुख्रिया बेनो आरोना नै बेयावहाय बुहुद ना दङ ने माथो ना दं बेयावलाय दैलामनिबो दं ओमफ्राय हाथायनिबो दं हाथायनि फिसिनायनि आदसा बर'निबो गोरोंखा ने औ हाब मेल्ला एन्जर रायोना इसान मौका लागौ निंगा नेरफारेन फाहिर बा खहा रायोना एन्जर दा बिसिनि न'आ बेनो आरोना नै जोंनि न' साखाथियावनो आरोना सोलोंनांगौ बिसिनि उरां भाषाखौबो आरोना सोलोंब्लाथ' आरो बयबो रोंखायो नै माथो हावजिनिबो मोनलायबावदोंसो हावजिनिबो मोनलायबावदों माथो नोंसिनिलाय दाबो लुफुङाखै एसा ओमफ्राय न'नि फैसा सोदेरनांदों नामा बेयाव बानायनायाव ए न'निफ्रायबो थांबावदोंसो ए हाब नै बाथामा बेनो आरोना मथा मथि बेसेबां होनदोंथाय बिनि बाजेटआ दा माने मावनोनो हाया आरोखि ना दानि आथिखालावथ' आरो बे इथा थरफानो बुहुद दामसै 15 थाखालाय गथासै दा सिमेन्टनि दामाबो बारा जाबाय दा बेनि थाखायनो न'नि फैसासो सोदेरनांगौ गोनां जायो आरो सोरबा बायदि बन फानना जाग्राफ्राथ' आरो मारै मावनानै लानो हागोन दा बेबायदि आरो ओमफ्राय बेखौ खोनायसै माहाजोनालाय मै थांखो हाथायाव बाजार किरास ना खामला हो मानने लगी पैसा माल्ला पैसा dengan kata lagi. Hai. Ini semua nanti ya lagi. Nera? पैसा लगभग ये होता है इनको कम हो चुका पैसा माल्ला एरफानन मल्ला उन्हें ना मेल्ला राई तो निंगार पैसा तो मेल्ला आदे एरा राई ना एरा हुआ आरो हेर राई मेल्ला आडो राई आडोरी मानका राई आरो